बे समाव बिटिआरनि बायजोनि थासारिखौ फोरमायनो सिगांदों। आगुनि समनि आरो आथिखालनि बिटिआरनि बायजोआव थानाय बर' फिसाफोरनि थासारिखौ मिथिनानै लादो नोंथांमोनहा। सिगांनि समाव जोंनि साखाथियाव थानाय हारि हारिसाफोरजों जों खौसे खामानि मावनो हायामोन। गोदोनि समफोराव जोंनि खाथियाव थानाय जोंनि माखासे हारि हारिसाजों जोङो खौसे जानानै गोरोबनानै खामानि मावनो हानाय जायामोन। बे गाज्रि थासारिया दिनै जोबनानै मोनसे मोजां थासारिखौ जों मोननो हाबाय। जोङो खौसे जानानै गोरोबनानै खामानि मावनो हानाय जायामोन। नाथाय जोंनि दिनै बे थासारिया जोबलांनानै जों दिनै मोजां थासारियाव फैनो हादों। जों बिनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनो। बे मोजां थासारिखौ आथिखालनि बिटिआर खुंथाय सरखारनिफ्राय मोननो हादों। बेनिखायनो फैबाय थानाय समावबो जों प्रमद बर' बिथांजोंनो थाफानानै हाबा मावलांगोन। जोङो जोंनि साननायावथ' जोङो दिनै इउपिपिएल सरकारखौ थोंजोङै सायख'नानै जोङो बेखौ सायख'नो हायो। मानो होनोब्ला जोङो बे सारनि नाजानायावनो जोङो एक्सटेनसन जानो हादों। बे बाथ्राखौ बुंदों गफुर हालामनि सासे गोख्रों आइजो दैदेनगिरिया। फैबाय थानाय बिसायख'थियाव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोखौ जों थोंजोङै सायख'नो हायो। मानोना 19 बोसोर खुंथाय सरकाराव थानानैबो गहपुर आरो बिश्वनाथखौ बिटिसिआव सोसननो हानाय नङा होननानै बुंबोबाय थादोंमोन। हाग्रामा महिलारि बिथांनि बुंनाय बाथ्राखौ जों दायो नंखाय होननानै साननानै लायो। सिगां समफोरावबो जों हाग्रामा महिलारि बिथांजों थगाय जाबोदों। हाग्रामा बिथांखौ जों लोगो हमनानै सावरायदोंमोनब्लाबो फंसेबो मोजां बाथ्रा रायज्लायाखै। हाग्रामा महिलारि बिथांखौ जों लोगो हमनानै सावरायदोंमोनब्लाबो फंसेबो मोजां बाथ्रा रायज्लायजायाखै। बेनिखायनो गासै रायजो राजाफोरनिसिम खावलायो दि जायनि थाखाय बिटिआरआव हाबसननो मोनदों जों बेखौ अरायबो गोसोआव लाखिनांगोन आरो गोदानै बिटिआरआव हाबनाय गामिनि रायजो राजाफोरा भटखौ इउपिपिएल दोलोनो होगोना रोखा। बे गोनां बाथ्राफोरखौ गफुर हालामनि सासे गोख्रों आइजो दैदेनगिरिया बड'लेण्ड रादाब बिजोंनि गेजेरजों बुंथिदों। बड'लेण्ड रादाब चेनेलनिसिम नोंथांमोननि जोंनियाव नैबाव फैनानै दिनै मोनसे जोंनि गहपुरनि थासारिनि सायाव सोंनायनि फिननायाव आङो बेखौनो होनो नाजादों जि जोङो जिखिनि गोदोनिफ्राय 1986-87 निफ्रायनो जोङो आन्दलनाव बर'नि बड'लेण्ड नांगौनि जोङो आन्दलन खालामबाय थानाय समनिफ्रायनो जोङो दिनै उन्दैनिफ्रायनो जोङो जरित थानानै जों दिनै बे हालामावनो जोङो दिनै उन्दैनिफ्रायनो देरनानै जों दिनै बुरिबोलायबाय। थेवब्लाबो जोङो दिनै नैबे दिनैनि थासारियाव जोङो गोदोनिफ्राय जेसेबांनाखि जादोंमोन जों दिनैनि थासारियाव बुंनो थाङोब्ला बिराद मोजांसिन थासारि होननानै बुंनो हायो। मानो होनोब्ला जोङो गोदोनि समफोराव जोंनि खाथियाव थानाय जोंनि माखासे हारि हारिसाजों जोङो खौसे जानानै गोरोबनानै खामानि मावनो हानाय जायामोन। नाथाय जोंनि दिनै बे थासारिया जोबलांनानै जों दिनै मोजां थासारियाव फैनो हादों। जों बिनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनो आरो जोङो दिनै नन बिटिआरनि अब्लाबो जोङो थोजासे बिटिआराव हाबनो लुगैनानै जोङो जोबोद गोसो दङ। बिनि थाखायनो जोङो दिनै जोंनि नैबे दा जेनोखि दानि सोलिबाय थानाय गभर्नमेन्टनि सायाव जोङो जोबोद गोजोननाय दङ आरो जोंनो गहपुरसिम जोंनि जाखिनि एक्सटेनसन नैबे गहपुरसिम जोंनियाव माखासे गामिफ्रा हाबसननो हादों जों बिसोरखौ बरायनानै लादों आरो जोङो फैबाय थानाय समाव जोंनि जिखिनि हाबनो गोनां दङ जों बेखौ हाबसननो थाखाय जोबोद गोसो दङ आरो जोंबो बिटिआराव थानो लुबैनाय दङ। मानो होनबा जों उन्दै समनिफ्रायनो सोमावसारनाय समनिफ्रायनो जोङो सोमावसारबोनो मोन्दों। पुलिस आर्मिजों जोङो मिलिटारिजों जुजिफाबोनो मोन्दों। पुलिसजों बुजादों, आर्मिजों होसोजादों, सिलायनो गावनो होसोजादों। जोंनि न'आवनो थानानै माखासे फरायसा आफादा खामानि मावनाय समाव जोंनि बिमा बिफाफ्रा बुग्लिजादों। जों दिनै बे थासारिखौ फैनानै जों दिनै मोजां थासारियाव फैनो मोननायाव जों दिनै बिटिआराव हाबसननो मोननायखौ जोङो जोबोद लुगैयो। मानो होनबा जोंनि बे बिश्वनाथ आरो गहपुराव सिमुलगुरिसिम हाबसन फैनायाव माखासे गामिया सोसनजाबाय आरो जोङो दिनै हाबनो थांगासिनो दङ। बे गामिफोरखौ जोङो हाबजानो लुगैयो आरो जों बे हाबजानायाव जोबोद थोजासे जोङो नाजानाय दङ आरो सारनिसिम जोंनि दानि थाबाय थानाय CM प्रमद बर' सारनिसिम जोङो बेखौ हाबजानो लुगैनानै गोबां नाजानाय दङ। जोङो दानि सरकारजों गोबां जुगदान होनानै जोङो माखासे हाबखानाय गामिफोरखौबो जोङो जिखिनि भट मोनसे मोननै भट दङ बे भटखौ
जोङो बिना खालामालासिनो मोजां ट्रेक्टरनि सिनाव भट होनानै जयजुक्त खालामनानै जोंखौ बिटिआरआव हाबसननो हानाय मोनसे राहा लामाखौ होयो। जोङो बेखौ जेब्लाबो खावलायबाय थागोन आरो खावलायबाय थायो। आरो जोङो फैबाय थानाय समाव बे सारजोंनो जोङो जुगदान होनानै थोजासे हाबाफारिखौ मावलांगोन होननानै सानो। जोङो आइजो आफादनि जानानै जोङो आइजो आफादनिबो गोबां मावनो गोनां हाबाफारि दङ। जोंहा दिनै गामियाव थानाय जोंनि फिसा फिसा उन्दै उन्दै गथ'फोरनि सायाव गोबां जिनाहारि जाथाय माबा माबि जाथाय अनेक जालाङो। जोङो बेफोरखौ बोस्रांलांनो थाखाय मावलांनो थाखाय जोङो गोबां नाजानो साननाय दङ आरो नाजालांगोन, नाजाबाय थागोन। जों बेखौ जेब्लाबो गोसोआव सानबाय थायो आरो जों बेखौ नाजालांबाय थागोन। जिहेतु बिएसए एकर्ड जालांबाय आरो लोगोसेनो बिटिसि एकर्डबो जालांबाय आरो बिएसए बिटिसि बे बिटिसियाव हाग्रामा महिलारि बिथाङा बिपिएफ दोलोनिफ्राय 17 बोसोर सरकार सासन खालामदोंमोन। दा बे समावहाय नोंथांमोना जे खावलायदोंमोन जे जोंखौबो जोंनि हालामखौबो बिटिसि ओनसोलाव सोसननांगौनि थाखाय, नाथाय बिथाङा 17 बोसोर सासन खालामसेयावबो माने सोरना लानो हायासै नोंथांमोनखौ। बेनि उनाव बावैसो सिगां 5 बोसोर जानो थाङोसै प्रमद बर' दैदेननाय जा दुलाराय बर' फरायसा आफाद, एनडिएफबि, इउबिपिअ जुथायै माने बिटिआर गोजोन गोरोबथाखौ खालामबाय। बे 5 बोसोरनि गेजेरावनो नोंथांमोननि जे ओनसोलखौ बिटिआर ओनसोलाव सोसननो हाबाय। दा बे बेलायाव मा बुङो? जोङो गोबां सम बै सिगांनि सिएम जोंनिनो मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांजोंबो जोङो गोबां बिटिसि एकर्ड बिएसि एकर्ड बै समाव जोङो हाबफानो थाखाय गोबां जुजिदोंमोन। नाथाय जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथ बे जिल्लाखौ सोसननो हायाखिसै। जोंहा गोबां दुखु दङ। बिनि उनाव जोङो दिनै प्रमद बर'नि अहिंसा मोन्थोरजों सोमावसारनायाव जों जेब्ला तेजपुर गरामारियाव सोमावसारबाय थादोंमोन, अब्ला जोङो दले बले जोंनिफ्राय जानाय लोंनाय गारनानै फिसा फिसौ थांनानै जोङो बे नाजानायाव नाजाफादोंमोन। दिनै बै समाव 2020 मायथाइयाव जोङो बिटिआर एकर्डआव जोङो गोबां नाजानायनि गेजेरजों जोंनि एनडिएफबि, बिएलटि आरो फरायसा आफाद गासैबो नाजानायजों जोङो दिनै बिटिआरआव हाबनो हादों। जोंहा बेयाव गोबां गोजोननाय दङ। मानो होनब्ला जोंबो बर' हिसाबै जोंबो बर'नि थांना थानाय मोन्थायखौ लुगैयो। मानो होनबा जों बर'नि जानानै बड'लेण्डआव थानो लुगैनाया जोंहाबो गोबां गोसो दङ। बिनि थाखायनो जोङो गोबां थानो लुगैयोमोन। दिनै जोङो जिखिनि हाबसनदों बिनि सायावनो जों जोबोद गोजोननाय दं आरो जोंनि हाबै गामिफोरखौबो जोङो हाबसनजानो थाखाय गोबां लुगैनाय दङ। नोंथांमोननि बे ओनसोल बिश्वनाथ आरो सनितपुर, नोंथांमोननि बे ओनसोलाव गिबि खेबनि थाखाय बिटिआरनियाव भट होनो मोनगोन। बे बेलायाव मा बुङो? बिराद गोजोननाय मोनदों। जोङो गिबि खेबनि थाखाय जोंनि नैबे गहपुरसिम, बिश्वनाथ आरो सनितपुर गहपुरसिम दिनै भट होनो थांगासिनो दङ। नैबे फैगौ बिसायख'थियाव जोङो जोबोद गोजोननाय दङ। बेखिनि भटजोंनो नैबे धोनस्रि समस्तियाव जोंनि मानगोनां रुजुगोरा मोसाहारि बिथाङा जयजुक्त जानानै थांगोन। 100% इउपिपिएलआ जोंना देरहागोन आरो जों बेखौ जोबोद गोजोननाय दङ। फैबाय थानाय समफोराव जिखिनि रायजो राजाफोरनि जे थासारि, गहपुर ओनसोलनि, बिश्वनाथ ओनसोलनि, बेनि थासारिखौ माबायदि नुयो नोंथाङा सासे आइजोनि सासे दैदेनगिरि हिसाबै? जोंनि दायो बर'नि आइजो बा जोंनि थासारिफोराव जों गोदोनिफ्राय लानानै दिनैसिमनि थासारियाव जोबोद गोजोनथावना। मानो होनबा जोङो गोबां नाजानायनि गेजेराव गोबां हाबाफारिफ्राव जोङो दले बले माहारि आफाद हिसाबै जोङो जुगदान होनानै जोंनि आइजोफोरखौ लोगोसे साफ्रोमबो उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै जोङो मोनसे सांग्रां मेल खुंबाय थानानै जोङो मोनसे सांग्राङाव दिनै सफैनो हाबाय आरो जोङो बेबायदिनो मोनसे गोजौ फारसे दावगालांनो हागोन होननानै जोङो मिजिंथियो। जोंनि माखासे दैदेनगिरिफोरखौ लानानै दैदेनगिरि उन थाबायफानानै जोङो बेखौ जेब्लाबो गोजौ फारसे दैखांलांगोन होननानै जोंनिफ्राय जेब्लाबो आइजो माहारिनि जानानै जोङो लुबैनाय थायो। प्रमद बर' दैदेननाय जि सरकार, बे सरकारा नोंथांमोननि जि गोदानै बिटिआर ओनसोला हाबनो हाबाय बा सोनो हाबाय, बे बेलायाव नोंथांमोना भटखौनो होनो मोनाखै दिनैसिमहालागै दाबो। खिन्थु बिनि गेजेरावनो एसे हानि मोन्थायखौ होदों होननानै जोङो मोनथिबाय। नोंथांमोनाबो हयथ' मोननो हाबाय। बे बेलायाव मा बुङो? जोङो गोबां नाजादोंमोन, नाथाय बे हानि मोन्थायखौ जों मालाबाबो मोनफेरनो हायाखैमोन। गोबां नाजानानै दिनै प्रमद बर' सरकारनि नाजानायाव, बे सारनि नाजानायावनो जोङो दिनै
बे हानि मोनथायखौ मोनबाय जोंहा जोबोद गोजोननाय दङ मानो होनबा जोङो जोंनि थांनानै थानायनि मोनथायखौ जोङो मोननो हानायनि थाखाय जोंहा जोबोद गोजोननाय दङ। बे समाव फैबाय थानाय जि बिसायख'थि बे बिसायख'थिनि बेलायाव रायजो राजाफोरा माने सोर दोलोखौ बांसिनै सापर्ट होगोन होननानै सानो जिहेथु बेयाव बर'फोरनि गेजेराव मोननै राजखान्थि हान्जा दङ UPPL आरो PPF आरो मोननै राजखान्थि हान्जायाबो गोख्रों राजखान्थि होननानै जों बुंनो नांगोन। दा बे बेलायाव माबे हान्जाखौ नोंथांमोननिफ्राय सापर्ट खालामगोन होननानै थोंजोङै बुंनो हागोन नामा? जोङो जोंनि साननायावथ' जोङो दिनै UPPL सरकारखौ थोंजोङै सायख'नानै जोङो बेखौ सायख'नो हायो मानो होनोब्ला जोङो बे सारनि नाजानायावनो जोङो एक्सटेनसन जानो हादों। बिनि थाखायनो जोङो साफ्रोमबो रायजो राजा आइ आफाया मिथिनानै लानाया मोजांदि 17 बोसोर सरकार सालायनायावबो जोंनिनि बे गफुर आरो बिश्वनाथखौ सोसननो हानाय नङा होननानै जेब्लाबो बुंबाय थादोंमोन। जोंनि बे गफुरखौ लाफानायनि मोनथायावनो गैया होननानै बेखौ बुंबाय थादोंमोन। जों बिनिखायनो दिनै नैबे रायजो राजा जोंनि बिश्वनाथ आरो सनितपुरनि रायजो राजा आइ आफाखौ जोङो खावलायनो सानो जे नैबे जों दा जायनि थाखाय जोङो बड'लेण्डआव बिटिआरआव हाबसननो मोनदों जों बेखौ गौरब अनुभब खालामनांगौ आरो जोङो बेखौ जेब्लाबो जों साफ्रोमबो रायजो राजा आइ आफाया साननानै लानाया मोजां जे सोर सरकारनि दिनाव जोङो हाबसननो हादों बेखौ जोङो गोथौयै साननानै नायोब्ला नुनो मोनोदि बे जोंनि दानि सालायबाय थानाय सरकारनि दिनावनो जोङो बेयाव हाबसननो हादों आरो बेखौ जों बयबो साफ्रोमबो रायजो राजा आइ आफायानो साननानै लानाया मोजां जे माब्रै हाबनो हादों बा हाबनो हायाखै बेखौ जों साफ्रोमबो साननांगौ रायजो राजा आइ आफाया। साननैसो सिगाङाव हाग्रामा महिलारि बिथाङा नोंथांमोननि बे ओनसोलाव फैनानै मिटिं खालामफैदों रायजो राजाफोरजों सावरायफैदों। बे बेलायाव बिथाङा जुदि सरकाराव फैयोब्ला नोंथांमोननि मोजांनि थाखाय खामानि मावनानै होगोन होननानै खोथा होदों। बे बेलायाव मा बुङो? बे सारनि बुंनायखौथ' जोङो जेब्लाबो नंखायखौनो साननानै लायो। मानो होनबा जोङो गिबियावबो थगायजाबोदों। बिनिखायनो जोङो बेनि सारनि बुंनाया नंखायखौनो जों साननानै लायो आरो मा। जोङो सारनि गोदो सरकाराव थानाय समाव जों सारनि न'आव थांनाय समाव जों सारखौ लोगो हमनो हायाखै, लोगो हमदोंबाबो मोजां फंसेबो रायज्लायजाबोनो मोनाखै। बेनिखायनो बे सारा नंखायखौनो बुंदों आरो नंखायखा जों बेखौ साननानै लानो हायो। नैबे समाव BPF दोलो बा हाग्रामा महिलारिनि जि दैदेननाय जि धनस्रि समस्ति बेनि BPF दोलोनि बिजाथिया देरहानायनि मोनसे सम्भाबना गैया नामा? देरहानो हानायनि सम्भाबना गैया। मानो होनोबा जोङो थोंजोङै बुंनो हायो जे जोङो दा सरकाराव थाबाय थानाय रुलिं गभर्नमेन्टजोंसो जोङो हेफाजाब होगोन होननानै जोङो बयबो सानदों। मानो होनोब्ला जिखिनि दा जोंनि हाबसननाय गामिफोर बिसोरो दायो UPPL सरकारावनो होगोन। साफा सानैया होनो हागौ, बेजोंबो गोदोनिफ्राय मोजां मोनग्राखा माखासे सुबुंफोर थायो, बेनिखायनो साफा सानैया होनो हागौ। खिन्थु 80% 90%आ UPPL आवनो होगोन होननानै जोङो मिथिनो हायो। दा नैबे जोबथारनायाव नोंथांखौ मोनसे सोंथि खालामनो लुबैदों जे जाय दोलोआनो फैयाथों मानो, जाय दोलो फैनानै देरहालांनानै सरकार दायाथों मानो, बे नोंथांमोननि बे गहपुर सनितपुर रायजो राजानि जानानै नोंथाङा गिबिसिनै माखौ दाबि खालामग्रोगोन? जोङो दा जिखि सरकारानो फैया मानो जोंनियाव दा जिखिनि थालांनाय गामिफोर दङ बेखिनि गामिफोरखौ जिखि सरकारानो फैया मानो जोंखौ बेखौ एक्सटेनसन खालामनानै जोंखौ बिटिआरआव सोफाना लानांगौ बेखौ जोङो जेब्लाबो खावलायनाय थाबाय आरो जोङो बेखौ नाजानायजों लोगोसे जों बेखौ जाफुंजानो लुगैयो आरो मा। सोलोंथाइ बिथिङाव माबायदि? सोलोंथाइ बिथिङावथ' जोङो दिनैनि नैबे समाव जोङो जोबोद मोजां होननानै साननो हायो। मानो होनबा गोदोनि बायदि नंलिया। दानि जुगाव जोबोद सोलोंथायाव बारायबोदों आरो दिनै जोंनिफ्रायबो आउट अफ BTC निफ्रायबो जोङो दिनै आउट अफ बिटिआरनिफ्रायबो सुपार 50आव जोङो थांनानै बेयाव सुपार 50आव देरहाबोनानै दिनै मोनसे जोंनि फ्रि फरायनायनि जोंहा सुबिदा मोनदों। बिनि थाखाय जोङो सोलोंथाइ बिथिङावबो जोबोद बारायदों होननानै जों साननानै लानो हायो आरो मा। नैबे समाव नोंथाङा आइजोनि सासे दैदेनगिरि जानानै बिश्वनाथ आरो सनितपुरनि रायजो राजानि जानानै मा खावलायनो लुबैयो? आङो दिनै बेखौनो खावलायनो लुबैयोदि जोंनि नैबे बिश्वनाथ आरो सनितपुरनि रायजो राजा आइ आफामोनखौ जोङो जिखिनि गामि सोसनबावनो गोनां दं बे गामिखौ सोसननो थाखायनो जोङो दिनै UPPL सरकारनो फैबाय थानाय समाव बे बिसायख'थियाव जोङो भटखौ होनानै बेसेन गोसा भटखौ ट्रेक्टरनि सिनाव होनानै जेब्लाबो नैबे थाबाय थानाय रुलिं गभर्नमेन्टखौनो जोङो जयजुक्त खालामनांगौ आरो जोङो बेजोंनो जोंनि बिटिआरआ फुल प्लेजेड जागोन होननानै जों साननानै लानो हायो।